गिबिसिनथाराव साफ्रोम नायग्राफोरनिसिम गोजोननाय आरो खुलुमनायखौ लाबोसै आरो साफ्रोमनिसिम जिसु ख्रीष्टनि मुङै गोजोननाय लाहरसै। जों बे समाव इसोरनि बोसोनखौ नायनि इफिसियारि 6 अध्याय एबा इफिसुस 6 अध्याय बिनि 1 থেকে 3 पद मा होनदों? फिसाफोर, नोंसोरो गावसोरनि बिमा बिफानि बोसोनखौ ला, बेनो ख्रिस्टियान गथ'फोरनि गोथों मावनांगौआ। नोमा नोम्फानो मान हो, अब्ला नोंहा गाहाम जागोन आरो नोङो हादराव गोबाव जोरगोन। जबान होखानाय सेथि हुकुमा बेनो। होमब्ला जिसु ख्रीष्टनियाव थानानै जोंखौ पौलुसआ नैबे बिजाबाव मा होनदों जों मोननो हायो जे गावनि बिमा बिफानि बोसोनफोरखौ लानो थिनदों आरो बे ख्रिस्टियनि गिबिथार एबा फार्स्ट मोनसे हुकुम होननानै जों मोनदों। आरो जाय बेक्तिया गावनि बिमा आरो बिफाखौ मान होयो बियो हादराव गोबाव जोरगोन होननानै बुंदों। आरो बेजों लोगोसे बिमा बिफानियाव जोंखौ थानानै जोङो गावनि बिमा बिफाखौ सनमान होनांगौ होननानै जों बोसोनफोराव मोननो हायो। जों बे समाव आरोबाव नायबावनि बोसोन बिजाबनि 23 अध्याय 22 आरो 23 मा होनदों आं बांलानि फरायसिगोन। 22 होनदों তোমার জন্মদাতা পিতার কথা শুনো, তোমার মাতা বৃদ্ধ হলে তাহাকে তুচ্ছ করিও না। नोङो नोंनि नोम्फा नोम्माखौ सनमान हो एबा नोंनि बिफानि खोथाखौ खोनासं। जोनोम होगिरि बिमा बिफाखौ सनमान हो होनदों आरो बेबायदिनो गावनि बिमाया एबा बिफाया बोराय आरो बुरै बैसो जायोब्ला बिसोरखौ दानेवसि होनदों। मानोना बिमा बिफायानो जोंखौ जोनोम होदों आरो बेखायनो जोङो बे बुहुमखौ नुनोबो मोनदों। बेखायनो जों साफ्रोमबो ख्रिस्टियान जानायखाय आरो जों ख्रिस्ट सिबियारिखाय जों गावनि बिमा बिफाखौ सनमान होनो रोंनांगोन आरो गावनि बिमा बिफा बोरायला बुरैला बेखौ दानेवसि होनदों। जों नुनो मोनो खायसे गावनि बिमा बिफाखौ बेबायदि नेवसिनाय, गावनि बिमा बिफाखौ बोराय आरो बुरै बैसो जायोब्ला बेखौ नेग्लेक्ट खालामनाय, नासयनाय नैबेबायदिखौ नुनो मोनो। जोंखौ शास्त्रआव बेफोरनिफ्राय गोजानाव थानो थिनदों। मानोना बुंदों नोङो नोंनि जोनोम होग्रा आरो होगिरिखौ एबा बिमा बिफाखौ सनमान खालाम, बिसोर बोरायो आरो बुरैला बेखौ दामुगै एबा दानेवसि होननानै बुंदों। बेबायदिनो जों ख्रिस्टियान जानायखाय ख्रिस्टनि मानसि जानायखाय जोङो गावनि बिमा बिफाखौ जों सनमान होग्रा जानांगौ। अब्ला जोङो इसोरनि सासे मानसि होननानै जों सानजागोन। जुदि जों गावनि बिमा बिफाखौ सनमान होनो रोङाब्ला, गावनि बिहाव बिखुनजोखौ सनमान होनो रोङाब्ला जोङो ख्रिस्टियान चरित्र जानानै ख्रिस्टियान जानानै जोंहा जेबो लाब जानाय नङा। बेखायनो बोसोन बिजाबाव होनदों, बोसोन बिजाब 23 অধ্যায় 22 होनदों তোমার জন্মদাতা পিতার কথা শুনো, তোমার মাতা বৃদ্ধা হইলে তাহাকে